रायजो नोंथांमोन लोगोफोर आं सुंद'यै नोंथांमोनजों बाजेटनि बागै इन्ट्र'डाक्शन हिसाबै दिनै माखासे की प्रायरिटिसनि सायावहाय मा फिल्ड्सआवहाय मा बिथिङावहाय एबारनि बाजेट सेसना जागासिनो दङ नैबेनि बागै सावरायगोन सुंद'यै दे एकदम सर्ट ओमफ्राय डिटेललि आं गाबोननि भिडिअ'आवहाय नोंथांमोनजों गासिबो बिथिङावहाय मोजाङै सावरायगोन। स' फार्स्ट अफ अल जोङो मिथिग्रोनांगोन बाजेट माने मा। सिम्पल टार्म्सआव जुदि जोङो बुजिनो थाङोबा बाजेटआ जाहैबाय इनकाम आरो एक्सपेन्सेस नोंनि आय आरो नोंनि खरसा नैबेखौनो बाजेट होननानै जोङो सुंद'यै मिथिनो हायो। आरो बाजेटखौ जोङो स्टेबिलिटियाव लाबोनोबा जोङो बुजिनांगोन जे बेयो मोनसे वान टाइम टास्क नङा, बेयो अनगयिं मोनसे प्रसेस जायनि उनावहाय जोंनि फाइनेन्सआवहाय जोंखौ मोनसे स्टेबिलिटि लाबोनो थाखाय सहाय होगोन बे बाजेटखौ जुदि जोङो मोजाङै मेनटेन खालामनो हायोबा। स' बेयावनो जों मिथिना मोनो आरोबाव मोनसे खोथा सारप्लास बाजेट, बेलेन्स बाजेट आरो डेफिसिट बाजेटआवबो जोङो बेखौ गुवारै सावरायोबा जों बेनि गुबै जाहोनखौ जों मिथियो जे बाजेटखौहाय बोरै मेनेज खालामनाय जायो। स' अभारअल जोंनि हादोरा बा जिखुनु बिथिङावनो जोङो न'खर सालायनायनिफ्राय लानानै दखान बायदिसिना सालायनायनिफ्राय लानानै नोंनि बेफार फालांगि बोसोरनि बा माहिलि बा क्वार्टारलि जोङो बे बाजेटनि सायावनो फुरा डिपेन्ड खालामो जे नोंनि फैबाय थानाय फिउचारा फाइनेन्सियेलि नोङो स्टेबिलिटि जानो हागोन ना हाया बे बाजेटनि सायाव डिपेन्ड खालामो। स' दा गुबुन गुबुन एनुवेल जितु जोंनि इउनियन बाजेटआवहाय बबे स्टेटआहाय बेसेबां स्किम्स प्रजेक्ट्स बा फान्डिं मोननो हाखो दा बेखौ सावरायनो थाङोबा जोङो सिदायैनो मिथिग्रोनांगोन गभर्नमेन्टखौ दाफुंनायावहाय मोननै स्टेटनिफ्रायहाय सानै किं मेकार जादोंमोन नङा होमबा। बेनो जाहैबाय चन्द्रबाबु नायडु आन्ध्र प्रदेशनिफ्राय ओमफ्राय नितिश कुमार जोंहा बिहारनिफ्राय। बेलाफारसेथिं जोङो जोंनि आसामनि बाथ्राखौ सावरायोब्ला आसामा मा मोनखो आरो आसामनि सिङाव जोंनि काउन्सिला जितु मोनसे थामथि गोरोबथा संबिधानिक मोनसे गोरोबथा जादों होननानै बुंदों। स' बेवहाय जोंनि दफाफोरनि बागै बेवहाय जोंनि जिहेतु पेकेज होनाय बेफोरो जोंनो नैबे एबारनि बाजेटआवहाय सोदोंना सोआखै। लोगोसेनो मा की प्रायरिटिसखौ लानानैहाय एबारनि फाइनेन्स मिनिस्टार जोंहा निर्मला सीतारामन बिथाङा मा फोसावखो आं बेखौ नोंथांमोननो फोरमायथिना होनो सानदों। 9 की प्रायरिटिसनि सायाव बिथाङा एबारनि बाजेटखौहाय लाबोदों। बेनो जाहैबाय इउथ डेभेलपमेन्टनि सायावहाय बेखौ जोङो गाबोननि भिडिअ'आव सावरायगोन। MSMEनि सायाव MSMEआवहाय मोनसे मोजां जादों जायफोरा फिसा फिनला बेफार फालांगि मावो मुद्रा लनखौहाय 10 लाखनिफ्राय 20 लाखसिम बारायना होनाय जादों। आरो रुरेल डेभेलपमेन्टनि फान्डिङा बेसेबां जादों बेखौबो जोङो सावरायगोन। बेनिफ्राय इनफ्रास्ट्राक्चारनि सायाव डेभेलपमेन्टनि सायावहाय आरो इनफ्लेसननि सायाव आरो माखासे बिदिनो वुमेन डेभेलपमेन्टनि सायाव आरो मिडिल क्लास आरो पुवर फेमिलिसफोरनि सायाव माबायदि बाजेटआ एबारनिया जानो थांगासिनो दङ। बे 9 की प्रायरिटिसआव बिथाङा बाजेटखौहाय बेखेवनानै होबाय। दा बेनि डिबेट्सफोरा सोलिबाय थागोन। दा बेखौ बुंनो थाङोबा जोंनि आसामा मा मोनखो स' थोंजोङै जोङो मिथियो जोंनि आसामा लाथिख'। बेबारनि बाजेटआव जोंनि आसामाहाय खुनु बेबायदि स्पेशल पेकेजेस मोननो हायाखै। एस ए जेनेरेल जि बाखि गेटा स्टेट्स दङ बिसोरो जेरै मोनगोन ओरैनो जोंनाबो बिदिनो थागोन। सेन्ट्रेलनि जिखुनु स्किम्स हमनाय दङ प्रजेक्टसफोर दङ बे एखे रायैनो बिदिनो एखे लेभेलाव थांगोन। नाथाय स्पेशल पेकेजेस मोनदों होनना बुङोब्ला किं मेकार सानै बिथांमोना रोखायै बे एनाउन्स जागासिनो दङ जे सरकारखौ बासायनायनि थांखियाव बिथांमोना पलिटिकेलि ओरैबायदि प्रेसाराइज खालामदों इउनियन गभर्नमेन्टखौहाय बिथांमोना 15,000 crore पेकेज मोनदों आन्ध्र प्रदेश स्टेटआ आरो लोगोसेनो बिहारा एस्टिमेटेड अराउन्ड 10 to 11,000 crore बिथांमोना माखासे प्रजेक्ट स्किम्सनि दारै बेखौ मोननो थांगासिनो दङ। दा जोंनि आसामनि बाथ्रा बुङोब्ला थ' बे एख' गैला एज ए जेनेरेल जेराव बाखि जेराव जेरै होदों बिदिनो। बेनिफ्राय BTCआ जोंना थार्ड एख' जिथु जालांबाय बेयाव गोबांथार जिनिस माने मावनो गोनां खामानि दंमोन आरो बेनि गुबै जोङो मोनसे की पइन्ट्सखौनो जुदि जोङो रायखाङोबा
बेनो जाबाय क्ल'ज 6 जितु एग्रिमेन्टआव क्ल'ज 6 आवहाय गोबांथार माने बिथिंनि गोथौ गोथौ जितु जोङो नांबोबाय थादों बे हाबजोबनानै दङ जेरै जोंनि राव हारिमु जोंनि भाषा जोंनि कालचार जोंनि ट्रेडिशन बे गासिबो बे क्ल'ज 6 आवनो हाबनानै दंजोबो स' बेनिनो माखासे जोंनि बिटिआरनि एकर्डआ मानि थाखाय फुलफिल जाजोबाखै होनना बुङोबा जों बेवहाय मिथियो मा बिथिङाव फुलफिल जायाखै जोंनि बिटिआरआ दासिमबो पार्टिकुलारलि जों बुंनांगोन एरियासनि खेथ्रआवहाय जेरै ल' एन्ड अर्डार आरो लोगोसेनो मानि होनना बुङोबा लेन्ड आरो लेन्डनि मेनेजमेन्टनि बागै सेपारेट डाइरेक्टरेट जों मोननो हायाखै दासिमबो मा बिथिङाव एडुकेशन हेल्थ आरो एग्रिकालचार बिथिङावनो आरो बिदिनो थोंजोङै फान्डिं आरो माखासे रिसर्सेसफोरनि एल'केशन्सफोरा थिगै जायाखै बेफोरबो स्टेबल जानो गोनां दङ बर' रावनि एम्पावारमेन्ट जानो गोनां दङ लेन्ड राइट्स एन्ड प्रटेक्शना जानो गोनां दं जितु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक 6 शिड्युल एरियासफोराव जि मोन्थाय दङ बेखौ जोङो दासिमबो गुबुन जितु 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियासफोरा मोननो हादों बेखौ जोङो दासिमबो मोननो हायाखै स' बेफोर मावनो गोनां दङ इक'नमिक माखासे पेकेजेसफोर दिनै फुलफिल जाजोबाखै बेफोरबो दिनैनि समावहाय जोबोद माने रायखांबाय थानो गोनां मोनसे टपिक जाना फैदों लोगोसेनो पार्लियामेन्टआव रिप्रेजेन्टेसन जोंनि बर'नि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियावबो आरो लोगोसेनो पार्लियामेन्टआवबो बिजाथि सिट मोनसे सेर बे जानो गोनां आरो इफेक्टिभ इमप्लिमेन्टेसन क्ल'ज 6 खौथ' आं अलरेडि बुंखाबाय बेनिफ्राय बिदिनो गोबां जोंनि लेन्ड डिसपिउट्सफोर दङ बाउन्ड्रि लेन्ड डिसपिउट्सफोरनि सेटेल जायाखै बेफोरबो दङ आरो फुल अट'नमिया बेनि उनावसो जोङो फुल अट'नमिखौ मोननो हादों होननानै जों बुंनांगोन स' बेफोरबायदि आरो अभारअल जोङो बुंनो नांगोन जे मिडल क्लास हिसाबैथ' बेवहाय सरकारनि फारसे बेबारावहाय सेम एज इउजुवेल माने मिडल क्लासफोरनि थाखाय बेनो टेक्स होनानै थैबाय था आरो पुवर फेमिलिसफोरनि थाखाय एसे मोजां बे अरायबो माने सरकारा बेखौ गोख्रोङै मोनसे थांखि लानानैहाय बेखौ मावगासिनो दङ जायोब्ला गोरिबथार जा आरो मिडल क्लासनि जायोबा खिन्थु नों राननानै थैगोन बेबायदि बेबस्था दासिमबो मिडल क्लासफोरनि थाखाय खुनु मोजां मोनसे बाजेट फैयाखै एबारबो आसा खालामदोंमोन जिहेतु मेक्सिमाम मिडल क्लास फेमिलिनिफ्राय बिलं खालामो जायफोरा गोबांसिन टेक्स होयो आरो बिराद रिचफोरनि थाखाय जोबोद मोजां आरो बिराद गोरिबफोरनि थाखायबो जोबोद मोजां एबारनि बाजेटआ स' दिनैनि बाजेटनि इन्ट्र'आ नैबेखिनियानोमोन आरो बेखौ डिटेलै जोङो गाबोननि भिडिअ आरो उननि फैबाय थानाय भिडिअसफोराव बे बाजेट सेसन जोबनायजों लोगोसे जोंबो बेखौ फोजोबनो नाजागोन नोंथांमोननो आङो जाखिनि हायो बेखौ मोजाङै एक्सप्लेन खालामनानै डिटेलै भिडिअ लाबोनो नाजागोन स' नोंथांमोना आरो मा मिथिनो लुगैबावदों बेखौ आंनि कमेन्ट बक्सनि गेजेरजोंहाय फोरमायहरनो हागोन स' हरथ'बायबो आरो लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय